खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय बिसायख'थि जाबाय थानाय समाव CISF जवाना रायजोफोरखौ गाग्लोबदों। बिटिआर खुंथायनि गिबि खोलोबनि बिसायख'थिया मैया बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि मोनफ्रोमबो बियाबनि दाब दाब पुलिं सेन्टारफोराव फुंबिलिनि 7:30 समाव जादों। बेबादि समावनो बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय 22 नं दरङाजुलि बियाबनि ससिपुर पुलिं स्टेशनाव रैखाथि हानजा आरो भटार रायजोफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। मिथिनाय बादिब्ला CISF जवाननि लावथि सिबनायजों सासे भटारा जोखोम जादों। CISF जवानखौ फुंनिफ्रायनो फेग्रा मुवा लोंनानै गाज्रि आखु दिन्थिबाय थादों होननानै भटार रायजो राजाफोरा अजद होदों आरो जोखोम जानाय सुबुंखौ दरङाजुलि देहा फाहामसालिसिम फाहामथायनि थाखाय लानानै थाङो। नैथियाव दङ ट्रेक्टर सालायनानै फट'नो फैदों प्रमद बर'आ। ट्रेक्टर सालायनानै फट'नो फैयो प्रमद बर'आ। मैया फुंनि 8:30 समावनो फैनानै फट'यो गयबारि बियाबाव। मख'नो गोनांदि फट'नो फैनानै बे खेबाव BPFखौ रायजोआ हेफाजाब खालामा होननानै बुंथियो दैदेनगिरि बिथाङा। प्रमद बर' बिथाङा बुंबावोदि मुलुगनि गेदेरसिन सुबुं दाराखान्थि हादर भारत। बेवहाय जों सुबुं दाराखान्थिखौ रैखा खालामनांगोन। सुबुं दाराखान्थिया गोख्रों जायोब्ला साफ्रोमबो सुबुंफोरा दावगालांनो हागोन आरो रायजोफोरा गासैबो सुबिदा मोनगोन। मख'जाथावदि भट होखांनानै UPPL दोलोआनो देरहागोन होननानै बुंथियो दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ आरो जेबो गिनाय गैयाजासे रायजोआव भट होनो हादों होननानै बुङो दैदेनगिरि बिथाङा। थामथियाव दङ सुशांत सिंह राजपुतनि थैनाय। 2 दाननि गेजेरावनो फोजोबनो CBIखौ बिथोन होदों गोजौसिन बिजिरसालिया। फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतनि थैनायनि रहस्यखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। फावखुंगुर सुशांत सिंह राजपुत थैनायनि केसनि सोमोन्दै हादरनि गोजौसिन बिजिरसालिया CBIखौ मोनसे बिथोनलाइ होदों। उकिल पुलित करदान्डेआ बे बिथोनलाइयाव बुङोदि थांनाय 4 दाननि उनावबो CBIआ जेबो फोरमान दिहुननो हायासै। बेनिखायनो गोजौसिन बिजिरसालिखौ 2 दाननि गेजेरावनो नायबिजिरनायखौ फोजोबना रिपर्ट होनो थाखाय बिथोन होदों। मख'नो गोनांदि बलिउडनि फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतखौ थांनाय 14 जुन खालारखालि गावनि एपार्टमेन्टआवनो दावलें लानाय हालतआव बोखांनाय जादोंमोन। ब्रैथियाव दङ दिनै 8 डिसेम्बर भारत बन्द'। दिनै 8 डिसेम्बर एबा मंगलबार भारत बन्द'। मिरु सरकारनि मोनथाम आबादनि आयेननि हेंथायै हादरनि आबादारिफोरा भारत बन्द' हांख्रायदों। आबादारिफोरनि भारत बन्द' हांख्रायनायाव कंग्रेस शिवसेना AAPआबो हेफाजाब खालामफादों। मख'नो गोनांदि बन्द'नि समाव इमारजेन्सि सार्भिस आरो हाबानि थाखाय रेहाय होनाय जादों। बाथियाव दङ जाब्रबथाय जानाय MiG-29 दावहारु बिरखंनि पाइलटखौ 11 साननि उनाव मोनबाय। भारतारि नेभिनि दावहारु बिरखं MiG-29आ थांनाय 26 नबेम्बर खालि आरब लैथोनि बिखायाव जाब्रबथाय जादोंमोन। जाब्रबथाय जानायनि 11 साननि उनाव MiG-29 बिरखंनि गोमानानै थानाय पाइलटनि गोथै सह'खौ मोनबाय। बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय बिबानखौ नेभिआ होदोंमोन। बेनि उनावनो 11 साननि उनाव पाइलट निशातनि गोथै सह'खौ लैथो बिखानि 70 मिटार गोथौनिफ्राय बोखांनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।